आमटेका सिफुं हारिमु आफाद दाफैदों। दा बिथांमोना मावबादा लादों 15 साननि। दिनै फैयै जोबथा मावबादा। बे मावबादायाव आफादगिरि सामलायनाय मानगोनां आफादगिरि नेहाथारजों लोगोसे गासिबो दैदेनगिरि, बेजों लोगोसे मावबादायाव जोबथा हाबाफारियाव गाहाय आलासि लेंहरजानाय मानगोनां बिसावरायग्रा MCLA बिथांमोन चिरांनि आरो दंबावो UPPL आइजो गांखंनि आफादगिरि आब' बिना गयारि, लोगोसे दंबावो बाजार सामलायगिरि बिथांमोन, हस्पिटाल सामलायगिरि बिथांमोन, चेयारमेन VCDCनि आरो ब्लकनि दैदेनगिरि गासिबो बिथांमोन, बेजों लोगोसे आमटेका बे सिफुं हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे गासिबो दैदेनगिरि बिथांमोन, आरो लोगोसे दंबावो लेंहरजानाय गामिनि गावबुरा बिथांमोन, आरो लोगोसे दङ मोसाखावरि सिफुं हारिमु आफादनि मोसाग्रा आरो दामजुगिरि बिथांमोन, लोगोसे आरो रौमारि फाउन्डार सिफुं हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन आरो गासै लकेल जेन्टेलमेन। आङो नोंथांमोननि बे आमटेका ओनसोलाव सिफुं हारिमु आफादनि हांख्रायनायाव दिनै जोबथा मावबादायाव नुजाफैनो मोननानै आङो गोजोनदों आरो नोंथांमोनजों रायज्लायनो आं गोसो जादों। दा जोंनि गाहाय आलासिजों लोगोसे हांख्रायजानाय आलासि बिथांमोना सुंद' बिबुंथिबाबो जोबोद मान गोनां। जाय बिबुंथिमोनहा नोंथांमोनहा मा होनना बुङो गुरुत्व होनानै खोनासंदोंबा इयुनाव बेखौ बावनाय नङा आरो बे खामानिखौ बावाब्ला बे खामानिखौ मावलांबाय थागोन। दा बेबायदि बोसोन होलांबाय आरो हारिमुआ मा जिनिस सुंद'यैबाबो मान गोनां बिबुंथि होलांबाय। दा जोङो हारिमुनि मानसि नालाय, हारिमु मावबादायावसो लिंहरदों नालाय, आंबो हारिमुजों दाजाबनानैनो बिबुंथिखौ लाखिलांगोन। जोंहा समसो बासिगोन नामा? मोसाग्राफ्रा बाजारथिंसो पकरि गुदुं गोसोखांहरबाय नामा? खामरुलायनो जासिगौ नुनानै मोसाग्राफ्रा आं नायदों गासै 22 सा, नङा होमबा? एरबावगोन आं आसा खालामदों। दामग्राफोरखौ दामजुगिरि होननानै बुङो, हारिमु आफादाव नाम दोनबाय। मोसाखावरि दामजुगिरि फर्म नुथारदों आङो। आइजोफोरनिफ्राय सिफुं सुग्रा, सेरजा हुग्रा दंना गैया? खाम दामग्रा दंना गैया? दङ। बास ओंखार दाम, खुनु लाजिनांगौ उसुबिदा जेबो गैया ना? ओमफ्राय मोसानायखौ आं नायदों, सिगांनिफ्राय नुवासै उननिफ्राय नायदों। माने सोलोंजेननाय नालाय, नङा होमबा? एसे गरबर जाखागोन। ओमफ्राय आरो फारसे जाबाय बे बाला नांगौ बायदि जायाखै, जायगाया गुसेब खुन्थिया दङ, आखाइया नांगौ बायदि हरनो हायाखै, गोजान थानो हायाखै। गोजान थानानै गुवार मोसायो बेसेबांबा मोजां ग्रोब बिराद समायना नुगौमोन, आखाइया नांगौ बायदि हरनो हागौमोन, नङा होमबा? ओमफ्राय बेखौ आं खावलायगोन, जायफोर माने फोरोंगिरि सिफुं हारिमु आफादनि बिथांमोनखौ आं खावलायगोन। बे जिनिसा माने मोसानायाव गाजों जानांगौ। सोरबा आथिङा जायाखै जे गाजों जानांगौ। ओरै जानांगौ स्प्रिं बायदि गाजों दैदेनगिरिया बेखौ फोरों। गाजों जानांगौ, स्प्रिं बायदि जानांगौ। ओमफ्राय मोसानायाथ' हरै मोखां जाबाय नुजोबासै आं, ओरै गिदिंना नायदां। सोरबाया मिनिस्लु मोसादों, सोरबाया सोरजोंबा रायजा हरनाय बायदि जादों, बिमा बिफाजों रायजानाय बायदि लोगोजों रायजानाय बायदि जादों। खुगाया ओरै मुजुनायाव मोसागासिनो बेनो। बिदि नङा, ख्रिस्टि मोसानाया बिदि नङा बिनानावमोन। बेबायदिया जाहैबाय बबेबा फक मोसानाय, बबेबा मडार्न मोसानाय, स्टेसन मोसानाय। बे मेथाइखौ लानानै मोसानाया एक्सप्रेसनफ्रा जायो। बबेबा मेथाइया गाज्रि मोननाय रागा जोंनाय दंना गैया? मडार्नाव फकआव नङा नङा नों हौवा नों बायदिखौ लाया आङो होनबा रागा जोंनाय देखायनांगोन, नङा होमबा? बेबायदि आरोखि खुगाव गुदुं जानाय बेबायदि एक्सप्रेसन फैनांगोन। खिन्थु ख्रिस्ट'आव बिदि नङा। ख्रिस्ट'नि जेसेबांनाखि आइटेम दं बे गासिबो मिनि बाला खुसि मा होनना बुङो? मिनिस्लु जानानै मोसाजोबनांगोन। जेसेबांनाखि आइटेम दं ख्रिस्टियाव रागा जोंनानै मोसानाय नङा। रंजानाय मा होनना बुङो मोसानाय बे ओंखारजोबनांगौ। माबोरै मिनिस्लु नोंसोर मेथाइखौ खनबा मिउजिकजों थांबा गोसोजों ओरै मोसानाया ओरै जाफानांगोन। मोसानाया केमेरा खेबग्रायाव जमगासिनो नालाय ओरै जायो, ओरै जानाय लोगो प्लां गथ'फ्रा जोबोद मोजां ओंखारो। दैदेनगिरिया बेखौ फोरों। मिथिबाय? दा बे
आरो आं खावलायगोन गेजेरावनो खावलायगोन आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन आंबो 6 बोसोरसो ख्रिस्टियानखौ दैदेनबोनाय काजलगाव इउनिट एबसुआव बानायदोंमोन ओनसोलावनो गैयामोन आं दैदेनबोदों दैदेनगिरिफ्रा जोबोद खस्थ' मोनो बिमाफोरल' रायज्लायना लाना फैनांगौ खोथा होना फैनांगौ बेबायदि गोजान गोजाननि फैयो 143 सामोन जोंनियाव सोलोंसाफ्रा 143 सा गासै मा जाहैबाय नोंसिना बावथ' बिजनेसा जादों सोलोङै सोरहाबा जाथ्रा फैला सोरबा बिमाजों रायजाबाय फैला सोरबा लेखा फरायनायखौ होसोफिनबाय फैला सोरबा थांनो फैनो उसुबिदा साइकेल गैया गारि मटरनि माना थांलाय फैलाय हान्था मेला फैसा मोना गारबाय थाङै थाङै 16 जन बेबायदि जोंनाव थाङो बेबायदि जायो मिथिबाय ओमफ्राय मा दैदेनगिरिया बिराद खस्थ' मोनो सामलायनांगौ जायो नायनांगौ जायो ओरैनो गोसोथोलायबा बिगुर गिसिगोन आरो बहनबो बिमाबा जों जगायहैगोन सिदा खोथा मानो गोसोथोलाय मोना गोसोथोलायनो जों बाहाय बारा गैया नों बबेयाव गोसोथोलाय बारा गैया जोंहा खिन्थु थिन गोसोथोलायनो मोना मानो आं मिथिगोन आं होखागोन जाहांगाजों मोसाजों दिनै गोसोथोलायबाय लासै लासैनो मा होनना बुङो प्रुफ जाबाय मिथिबाय खिनि रायज्लायनाय मेथाइ जाहैनाय थांलाय फैलाय खालामनाय मिथिबाय मा जाहैबाय लासैनो नियमार जाबाय आराम जाबाय नङा होमबा बिमा बिफाया खोनाहैबाय हिनजावनिया हौवानिया गोसोथोलायबायनो हगारला बिदि जानाय मा रायबाय गोसोथोलायनो थांगोन मेथाइ माबा मोसानो थांगोन दामनो थांगोन ना गोसो थांगोन हगारला बेबायदि बिहामोनखा मिथिया बे गोसोथोलायना हगारजालानो सोरबा बिमा बिफाया खोनाहैबाय फिसाबो हगारला बेयावबो हगारला थ्रिस्रा थैयो नङा होमबा थांना थांगौ जिं जागोन खमदा सामलायगिरि आरो मोसाग्राफोर आङो खावलायदोंसो मिथिबाय बेखिनि दा मा होनना बुङो बे ओनसोलाव ख्रिस्टि आफाद गैया एबा ख्रिस्टि सिं गैया सिफुं हारिमु आफादा गोसोखांनायाव फोरोंफैदों जोबोद बाख्नायथाव बाथ्रा जोबोद गोजोनथाव ओनसोलाव मा जायो गोबां रोखोमनि प्रग्राम जालाङो गोजाननिफ्राय लेंहरनांगौआ लामाजों जाबजों गाज्रिबो गोजानबो खरसाया बारा जायो जायगायावनो दङ दा हारिमु लाखिनायनि हारिमु फेहेरनायनि बाथ्रा जोंहा सारमोना मेदाममोना सुंद'यै बाय गोथौ गोथौ बुंलांबाय नङा होमबा दा बेखौ गोसोआव ला दा बिदि नाजानो आं बुंलांगोन होनदों दा मानाबो आं उन्दैनिफ्रायनो हारिमुआव बाहागो लाबोनाय मिथिबाय उन्दैनिफ्राय हारिमुआव बाहागो लाबोनाय आङो मा होनना बुङो खन्थाइ आवरायनायनिफ्राय मिथिखाय बुंनाय इस्लाम मोसादो जिबेट बिनिफ्राय आं खालामनानै मोसानाय कमिक देखायनाय दहाय सारा बुंलांबाय कमिडियान फेस्ला फावगिरि आं फेस्ला फावगिरि आरो बिराद मोसाबोग्रा बेबायदिमोन बिनिफ्राय फैदो मा जादों आङो मा खालामबाय गाखोजेननायाव स्टेजआव गाखोजेननायाव बुंफेरा नालाय माबा बुंनांगौ ओरै बुंनांगौ एड्रेसिं खालामनांगौ मोदोम हान्थुयै लर मावजोबो एकदम खोमा गुदुं गुदुं मोनोसै एकदम बायदि मिरगि जाहैनो जाहैखायोमोन दा लासैनो साहसा बारायलांगोन हयथ' फंबायमोन बिनानाव बायदि जानो हागौ लासैनो खारलांगोन नङा होमबा आरो नोंथांमोननि बैयाव मा होनना बुङो आङो बैसागु बेखेवबाय बैसागु खुंजेननायाव आनन्दआव नङा होमबा थांगोन हारगिनिफ्राय जोबोद मोजां मोनदों आङो नोंथांमोनखौ नुनानै लोगो मोननानै दा आङो बेखौ बुंलांगोन दहाय सार मेदाममोनहा बुंनायजों लोगोसे जोंनि हारिमुखौ लाखिनांगौब्ला जोंनि गेजेरावनो आं दहाय बुंलांबाय आं दैदेनदोंमोन आरो सिमा थैलांबाय हाबा जाहैबाय नङा होमबा सोर साबसिन लाखिनो हिनजावफ्रा हाबा जायो हौवाफ्रा हाबा जाबाबो जायगायावनो थायो सोर साबसिन लाखिनो बिदिनो बबेबा सिमा माबालाङो जोबलाङो दा काजलगाव आनसलिकआ दैदेननानै दं बेबायदि नोंसोरनो उन्दै दैदेननानै दं बेबायदि जायो आरोखि दा मा होनना बुङो हारिमु लाखिनांगौआ गासिबो मानसिया हाजोबा जायफ्रा गोसो दं जायफ्रा इन्टारेस्टेड बिसोरो हायो जेरै लेखा फरायनाय सोरबा गथ'आ एसेबो रोंथ्रा बेखौ मास्टारा बुबाबो बिमा बिफाया बुबाबो टिउसन मास्टारा बुबाबो बे रोंखानाय नङा जायफ्रा इन्टारेस्टेड आं दहायनो बुंलांबाय सोरबा सोलोंबाबो जायैनि गारदों होननानै नङा होमबा बेबायदि थायो दा 24 मोसानाय दं आरो बारायावबो आं आसा खालामदों दा बेवहाय जाहैबाय जोंनि मा बुङो नोंथांमोना हारिमुआ मा जागोन जोंनि बर'नि गेजेराव बर' हारिनि गेजेराव जोंनि अल इन्डिया जोंनि भारतनि गेजेराव जोंनि बर' हारिया मोसानाय दामनाय देनायजों माबोरै सिनायथि मोनदों माबोरै सोमोन्दो जाबोदों बेखौ आं बुंलांगोन बे जाहैबाय एकदमबारे आं दा बुंलांगोन दहाय सानदों बुंनाय बायदि जोंनि गेजेराव गियानि देरहानाय प्रनिता सरगियारि दाखालिसो देरहानाय नबजित नार्जारि बिथांमोनहा अल इन्डियायाव गासैखौबो फेजेननानै चेम्पियन जाबाय देरहासार जाबाय नङा होमबा दा बिथांमोन देरहानायानो मा होनना बुंदों बर' हारिया बर' जाथिया दामनाय देनाय मा होनो मोसानाय मेथाइ खननाय मिउजिकजों थोजासे जथेस्थ सोमोन्दो दं
होननानै बे मोनसे सिनायथि बे मोनसे सिनायथि जोंनि बर' जाथिखौ सिनायथि अल इन्डियाआवनो नङा होमबा जों बेबायदि जानो हायाबाबो ख्रिस्टि जों मिथिहोगोन नङा होमबा आरो मिथिगासिनो दङ जों लासै लासैनो जों नोंथांमोनहाबो दिनैनिफ्राय बैनिफ्राय प्रग्राम खालामहैगोन 15 आगस्ट जायो 15 आगस्ट फालियो माबा चिरां डिस्ट्रिक्ट डिसि अफिसाव नोंथांमोना बाहागो लाहैनो हागोन बादायलायनाय हाबाफारियाव दा आङो सोंनो सानदों आरो खिथानो सानदों ख्रिस्टि मोसानाय बर'नि गेजेराव नङा होमबा बेखौ सोर बानायजेना खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा हुनाय सोर फोरोंजेना सोर बानायजेना बर'नि गेजेराव दिनैसिम बे नङा इयुनाव आं थैलांगोन नोंसोर थैलांगोन बे जिनिसा थालांगोन खारन बे जोंनि मोसानाय सम्पति बे मोसानाय दामनाय देनाय जोंनि बर' हारिनि गिदिरथार सम्पति बे गिदिरथार गहेना नङा होमबा जों बेखौ बावनो हाया सिगांनि माबाफ्रा दैदेनगिरिफ्रा फोरोंलांबाय जों बेखौनो दा मावबाय जोंनि बानायलांनायखौ इयुन जोलैफ्रा जों बेखौ मावगोन दा बे जाहैबाय ख्रिस्टिनि बिगोमा ख्रिस्टि सृष्टि खालामजेननाय बानायजेननाय खाम दामजेननाय सिफुं सुजेननाय ख्रिस्टियाव जेसेबांनाखि आइटेम दं बागुरुम्बाखौ आरम्भ खालामनानै बे सृष्टि खालामजेननाय बानायजेननाय फोरोंजेननाय बिथाङा जाहैबाय गेदेमा अस्ताद कामिनी कुमार नार्जारी अस्ताद कामिनी कुमार नार्जारी गोसोआव थागोन ना गोसोआव थागोन गोसोआवला मोसाग्राफ्रा दरखार जायो माबा मिडियानि मानसि रिपर्टारफ्रा सोंगोन खिथानो रोंनांगोन नङा होमबा खिथानो रोंनांगोन दानाथ' मेरला इउटुबारफोर दंसै बर'नि मेरला रिपर्टारफोर दंसै एसामिसनि सोंबाबो खिथानो रोंनांगोन अस्ताद कामिनी कुमार नार्जारी जोंनि चिरां जिल्लानिनो सुन्दारिनि खोला थानाय 2 नं फाख्रिगुरिनि सुन्दारिनि खोला थानाय एसेल' 2 नं फाख्रिगुरिनि बिथाङा थैलांबाय दा बिथाङा जाहैबाय ख्रिस्टिखौ सृष्टि खालामनानै फोरोंजेननाय क'क्राझारनि बाथारमारियाव फोरोंजेनदों बेनिफ्राय दाब दाब जायगायाव फोरोंबाय दुधनैयाव थांबाय दुधनैयावबो फोरोंजेननाया माबायाव मेजेंगापारायाव फोरोंहैबाय बेनिफ्राय मा जाहैबाय जायगा फोरोंबाय आसामनि दाब दाब जायगायाव फोरोंजोब्बाय गिदिर फोरोंजोब्बाय बिनि उनाव मा फोरोंबाय बेंगलाव फोरोंहैदों बेंगलाव फोरोंखांनायनि उनाव मा जाहैबाय गुबुन हादर नेपालाव जोंनि बर'फोर दं नोंसोर थांफेराखैना आं खननै बैसागु फांसन गायखांबाय नेपालावबो बे ख्रिस्टिखौ फोरोंहैनो अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथाङा दा बेनि फोरोंनाय मा जाहैबाय आसाम प्रसार जाबाय नेपालाव प्रसार जाबाय बर'आव बेबायदि दोरोङारि मोसानाय दं खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा हुनाय आरो बागुरुम्बा मोसानाय आरो बायदि रोखोमनि आइटेमनि मोसानाय बेबायदि प्रसार जाबाय मिथिबाय दाना मा जाहैबाय दिल्लीफ्राव मोसानाय लिंहरबाय 15 आगस्ट 26 जानुवारियाव दिल्लीयाव मोसानाय लिंहरबाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया बाथारमारिनि क'क्राझारनि दुधनৈ मेजेंगापारानि टिम लायै मोसाहैदों मोसाहैबाय बाख्नायनो मोनबाय मा जाहैबाय बै समनि भारतनि प्राइम मिनिस्टार इन्दिरा गान्धीया बाख्नायबाय आखाइ खबबाय गोबाख्रबबाय सोंबाय दख'नाखौ बे मा जिनिस मा होनो बेखौ खिथाबाय दख'ना आर'नाइखौ सोंबाय खिथाबाय जोमनायफोरखौ सोंबाय जि समायना रमायना हाजो आगरनि खिथाबाय बे बर' जातिनि देलायग्रा गानग्रा जोमग्रा गहेना मोजां मोनबाय दाना मा जाहैबाय इन्दिरा गान्धीखौ अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया एक्सट्रा लांखानाय दख'ना आर'नाइ जोमग्राखौ मा खालामबाय अन्थोब होबाय गिफ्ट होबाय दख'ना गानहोबोनानै फैदों भारतनि प्राइम मिनिस्टार बै समनि इन्दिरा गान्धीखौ दख'ना गानहोबोनाय आर'नाइ लाहोबोनाय फास्रा आगर हाजो आगरनिखौ लाहोबोनाय फट' आंनाव दङ बिराद देरगाथाव बेसेबां बाख्नायथाव नङा होमबा बै समनिफ्रायनो बाख्नायथाव देरगाथाव जोंनि बे ख्रिस्टि मोसानाया मुंदांखा जाबोखानाय बिनिफ्राय मा जाबाय लासै मा जाहैबाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया बै समाव अस्ताद बिमुं मोनस'वाखैमोन कामिनी कुमार नार्जारी नङा मा जाबाय भारतनि प्राइम मिनिस्टार इन्दिरा गान्धीया मा खालामदों कामिनी कुमार नार्जारीखौ नोङो बर'नि ट्रेडिसनेल डेन्सनि सोमोन्दै गासिबो मिथियो होनलायबो दे थिग আছে नोङो फोरोंदोंबा दामनायखौ मोसानायखौ नोङो फोरोंदोंबा नोङो बेवहाय डेमनस्ट्रेसन खालाम गावखौनो खुगाजों मेथाइ खननानै गावखौनो मा होनना बुङो खुगाजों दामनानै गावखौनो मोसाहोनानै बागुरुम्बाखौ मोसाहोनानै मा होनना बुङो डेमनस्ट्रेसन दिन्थिफुंहोबाय गावनो खुगाजों सिफुं सुबाय गावनो खुगाजों खाम दामबाय गावनो मोसाबाय बागुरुम्बाखौ मोसानानै डेमनस्ट्रेसन खालामनानै मा जाहैबाय संगीत नाटक एकाडेमि एवार्ड मोनबाय प्राइम मिनिस्टारनिफ्राय संगीत नाटक एकाडेमि बान्था मोनबाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया बै समाव आरो बिनि गोबां बान्था मोननाय दं बेखौ बुंजोबला
सोरांगोन नङा होमबा बेबायदि लासै लासैयावथ' मिथिलानो हाबा जासि जासिखौ दा आं खिथानाय जाबाय